मा होनो बेदरजों लाइजों रुनाय नामा लोगोफोर बेदरजों लाइजों रुनाय बिराद स्वाद आरोना बेदरखौ थाव मस्लाजों सेरग्रोदों अरखालाय अरखाना खोन्थाब्रा गोथाव ना बेरला गिदिर लोगोफोर बे मोनसेयावनो लोगोफोर फवासे आरोना मा ओंख्रि लाइजों अमा बेदर गिदिर बेदर थिखोनलाय लाइखौ जाना खोन्थाब्रा मोनसे अमाखौ जाना खोन्थालाय जाना खोन्थाब्रा जायासो जाया दुन्दिया बाथोन नै लोगोफोर दुन्दिया बाथोन गुन्दा अमा बेदरा जुलफि खालामनाय नै दै सुदेरना हामलै दुन्दिया बाथोन दा नै लोगोफोर मा होनो बेदरजों लाइजों रुनाय नामा लोगोफोर बेदरजों लाइजों रुनाय बिराद स्वाद आरोना बेदरखौ थाव मस्लाजों सेरग्रोदों अरखालाय अरखाना खोन्थाब्रा गोथाव ना बेरला गिदिर लोगोफोर बे मोनसेयावनो लोगोफोर फवासे आरोना माबायदि मोनजोखो नोङो बेदरा दय जानाया बरिया लाइजों अमा बेदर आथिंनि गिदिर गिदिर अबाव सलिमोन खिन्थु जाबाय खिन्थु उदैयानो सेमाखै नै दाबो खाथ्राल नों मानसिया फैबाय आरो फन हमाबाबो रायलायगोन आरो ओमफ्राय नोङो माबानो नायदों आंना रल जानो नायदों ओंखाम उखै जाबाय दहाय जानायानो जाथारासै एसेल' जानाय जाखांबाय बेदरखाय नामा बेदरखौल' बांसिन मेगन सानानै जाफ्लांबायलै बेदरखौनो दा नै रलसो जानो एसे बिबुंथि होदोब्रा मानि सोमोन्दै जेनेबा बिदिनो माने बुंजाथावथावथ' गैथ'वा गैनाया दायो बिबुंथिया बेदरनिखौबा बुंनो हायो आराम दहाय जानायखौबा दय जानायनिखौनो होदोब्रा बिबुंथि टारगेट खामोन खिन्थु जों जानो अमा आथिंजों लाइ नेपालि लाइ जि गोथावमोनलै लोगोफोर संनायाव खोन्थानाय जायासै जानायावसो खोन्थानाय जाबाय गाज्रि दामोनसै लोगोफोर मा बानायदों सुप लोगोफोर मम' सुप जानायनो पियास जागासिनो दं पियासखौ एसे माहाय फिसा फिसा खालामनाय जादों मोदला नुखायो बेखौ माबा लागोन होनदों नामा जोङो बेखौ सर्ट मुभियाव लानांगोन सर्ट मुभियावथ' बारा एसे बिबुंथि होदो माथो भिडिअ बानायनो नागिरबाय थादों होनदों सर्ट मुभि देवबाराय जागोन जोंना सर्ट मुभिया एसे नांब्रबनासो खालामनांगोन खालामनाया नांद्रनाबो जाया ओमफ्राय जेनेबा ओरैनो माबायदि जागोन सर्ट मुभिया सर्ट मुभिखौथ' आं बारा मोजां दा बुंजोबनो हाला मोजाङै जानांगोन जानायालाय लाइटजोंलाय लायमादै साइना मा बुस्थुलाय नांद्रबसोबाय नामा उदै सां मोनदोंलै गेस्ट्रिक जानो नागिरदों दै लोंदां नोंना बोरै जेनेबा गोसोनाया साबेसे होनदोंमोनलाय गैलालै दायो आगोलाव सिगांसो बहुदमोन दालाय नायदोंब्रा गैया खालिसो पस्ट खालि बा गारदावलाबायबा नोंलाय मा बानायदों नोंलाय आङो रलनि दा मस्ला बानायगासिनो दं रलनि मस्ला नै लोगोफोर माबायदि गोथाव जायोना गोथाव जायो सोर जागोन आंनो जानि गावनिखौबो गोथाव बानायलायदों नामा नोङो देन्जारलै नोङो मा बुस्थुलाय फ्राइड राइस पुरा लकेल बानायनाय चांनाय होनदों नामा चांनाय फ्राइड राइस चांनाय चावमिनबो राइसबो दं आरो चांनाय होनो आरो बेखौ चांनाय फ्राइड राइस मा नुदों हिट गोथाव ना बायनाय नोंनालाय जानो लुबैदो लोगो जानो लुबैदो नोङो थाइबा थरसेयाव जानोबा अरखालाय